आथिखालाव जि कभिड-19 बेनि जि गाग्लोबनाय गोसारलानाया बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। अलरेडि 500खौ बारनानै 600नि नखराव दंसै। दा जोबोद गिलु-बालुयै बांगासिनो दङ आरो बाहेरनिफ्राय आसामनि बाहेरनिफ्राय जायफोर खामानि मावनो थांनाय मानसिफोर दिनै फैगासिनो दङ। जायफोरा बाहेराव थाहैयोमोन दिल्ली, मुम्बाइ, गुजरात, गवा जायफोरा थाहैदोंमोन केरेला, कर्नाटक बेफोराव थाहैनाय मानसिफ्रा दिनै फैगासिनो दङ आरो बिथांमोना फैनायजों लोगोसेयैनो दिनै कभिड-19नि जि पजिटिभ केसफोर बेफोर बांगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे बुब्लियाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां थानाया जथेस्थ' गोनांथि जानानै फैबाय। बयबो जाहाथे गावखौनो न'आव लाखिनानै न'आव थानानै जाहाथे गावनि जिउखौ सेफ लाखियो, न'खरनि साफ्रोमखौबो जाहाथे सेफ लाखियो बियो बयनिबो बिबान। आरो दिनैनि बे बुब्लियाव सरकारा जायफोर नेमफोर दिनै होदों हगारनानै, दा बे नेम खानानै होनायफोरखौ जों बयबो मानिनानै सोलिनाया दरखार दङ। जोङो बाहेरायाव जानला मानला खामानि गैया समाव जाहाथे बाहेरायाव थांलाबाया आरो जेसेबां हायो सेनिटाइजारखौ इउज खालामनांगोन, लोगोसेयैनो मास्क गानथारनांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन। बेखिनिखौ मानिनानै जुदि सोलियोब्ला गमामायैनो जोङो बे मोनसे महामारिनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। दा बेनिखायनो बयबो रायजो राजानि खाथियाव आंनि बे मोनसे गुरै खावलायनाय, बियो आं केबल माने जोंनि बे ओनसोलनिल' बुङाखै, एन्टायार बिटिसिआव गासै आसामाव जों जेसेबांखि बर' मानसिफोर थाया मानो, गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरनि गेजेरावबो बियो जिहेतु गोसारलानाया बारानिफ्राय बारा जागासिनो दं, बयखौबो आं खावलायदों जाहाथे जों बयबो सेफ थायो, न'आवनो थायो आरो भबिसतखौ जों जाहाथे सुरक्षित खालामनानै लाखिनो हायो, बेनि थाखाय बयबो सांग्रां जानाया गोनांथि।